बाक्सानि बरमायाव बारग' एनडिएफबिनि सोमावसारनाय हाबाफारि। बाक्सानि बरमा जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लायो। बे सोमावसारनाय हाबाफारियाव बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ 15 आगस्टनि आगोल हगारनांगौ। बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि अनसुंथाइखौ थाबैनो होनांगौ। बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ साख्रियाव थिसननांगौ। बिटिआर रादाय बायदियै बिटिआरनि गासै दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ। जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय गासै सोद्रोमाफोरखौ उदां खालामनांगौ बायदि स्लगानजों बरमानि थासारिखौ दुंहाव खालामो। दिनै बे हाबाफारिखौ बिराद दुखुनि गेजेरजों लानाय जादों। खारन जों बयबो मिथिगौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'फोरनि गेजेराव मोनसे थानाय बिराद गोगोम खस्र संग्रामि हाथियारजों नांग्रा आफाद एनडिएफबि बे एनडिएफबिया दाख्लै एकट जानानै थांबाय। एकट जानानै थांनायनि उनावहाय जोंनि जिथु गोजोन सुक्ति जादों। बे गोजोन गोरोबथानि उनावहायबो दिनै जोंनि दैदेनगिरि जायनिखि गायसनगिरि रन्जन दैमारि सार बिथांखौ माबायाव एकटआव सागान होखांनायनि उनाव बिथांखौ आरो जेलाव सोनानै दोनहैफिनबाय। बिनिखायनो जों गासै एक्स एनडिएफबिफ्रा बेखौनो दुखु मोननानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बिथाङा सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो मानो जेलाव हाबनानै थाहैफिननो गोनां जादों। बिनिखायनो बिथाङा दिनैहाय जुदि सान्थि सुक्ति जामारदोंबा बिथांखौ भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय दिहुननानै लाबोनांगौ आरो बिथांजों लोगोसे जायनिखि जोंनि लोगोफोरा जेलाव हाबनानै दङ बिथांमोनखौबो थाबैनो जेलनिफ्राय दिहुननांगौ। बिनि थाखाय जों दिनैहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेनि उनाव जुदि बिथांमोनखौ जुदि दिहुननायनि बेलायाव सरकारा खुनु हाबाफारि लायाब्ला नोंथांमोना माबाफोर गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि आखायाव लागोन? थारैनो जों लागोन। बेखौ जों रायलायबाय। जोंहा एक्स एनडिएफबिफ्रा सिगां गुबुन फेक्सनाव गावस्रानानै दंमोनब्लाबो दा जों कअर्डिनेट जाबाय। कअर्डिनेसन कमिटिया फैबाय थानाय 15 आगस्टनि उनावबो जुदि जोंनि बे गाबखरनायखौ खोनासङाब्ला रन्जन दैमारिनि थाखाय जेबो स्टेप लायाब्ला जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो आन्दालन खालामनो थाखाय जोङो प्रयजन जागोन होननानै जोङो मोनसे सिद्धान्त लानाय जादों। दिनै जाखिनि थांनाय जानुवारियाव 2020 मायथाइनि बे जिथु सान्थि सुक्ति जाबाय बे सान्थि सुक्ति बायदियै रन्जन दैमारि बिथाङा गननांगौमोन। नाथाय बे बेलायाव दिनै आसाम सरकार बा बिटिआर सरकारा दासिम बे बेलायाव माबाफोर राहा लामा लादों होननानै नोंथांमोना सानो नामा? जोंथ' नुदों खुनु बिनि सायाव जेबो राहा लामा लानाय जायाखै। आरो नैबेखौनो आं जों बुंनो नागिरदों दा जयैनो जेरैहाय दा जोंहा सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव जोंनि लोगोफ्रानो दैदेनगिरिफ्रानो दिनै आसाम एसेम्ब्लियाव सोरबा मन्थ्रि जाबाय सोरबा एमएलए जाबाय। बिथांमोनहा दिनै एनडिएफबि एक्स एनडिएफबिफोरनि माखासे प्रब्लेमफोरनि थाखाय दा एसेम्ब्लि सोलिबाय थानाय समावबो फंसेबो एनडिएफबि जानानै बिथांमोना खोथा बुङासै। गबिन्द बसुमतारी बिथाङा गावनो जेनेरेल सेक्रेटारिमोन। बिथाङा बिटिआरनिबो सासे डिपुटि चिफ। बिथाङा दिनैहाय एसेम्ब्लियाव नैबे एक्स एनडिएफबिफोरनि सोमोन्दै जेबो फंसेबो खोथा बुङाखिसै। दा जोंहा नैबे बरमा समस्तिनिनो बर'सा जायनिखि भुपेन बर' होनो बिथाङाबो दिनै फंसेबो बुङाखिसै। दिनैहाय लरेन्स इस्लारि बर' फरायसा आफादनिफ्रायनो बिथाङा माबा जाहैबाय एमएलए जाहैबाय क'क्राझार समस्तिनिफ्राय बिथाङाबो बुङाखिसै। इउजि मोनहाबो सासे संग्रामि लिडार हिसाबै दिनैहाय एनडिएफबिनि जानानै आसाम एसेम्ब्लियाव खुनु एक्स एनडिएफबिफोरनि सोमोन्दैहाय फंसेबो खोथा बुङैया जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय बिराद मोनसे दुखुनांथावना खोथा। बे बेलायाव नोंथांमोना मा खावलायनो सानो? बिनिखायनो बिथांमोनखौ जों खावलायनो सानो जे जाहाथे नोंथांमोनहा नोंथांमोननि सानसे समनि हस्र संग्रामि गंसे सिलाइखौनो लानानै जोङो दावहा नांनाय गंसे बिसिनायावनो उन्दुनानै थानाय गंसे बेगखौनो आलायनानै गंसे देबसेयावनो जों हाजो हालायाव जिहेथु ओंखाम जाबोलायनाय नोंथांमोनहा बै समनि खोथाफोरखौ गोसोखांनानै जेन जोंनि नैबेनि समस्याखौ नैबे सोलिबाय थानाय एसेम्ब्लियाव बुंनानै होयो। जेलनिफ्राय गनायफोरखौ बख'नांगौ होननानै बुङो। जेन जोंनि एक्स ग्रेसिया जायनिखि शहीद परियालफोर बिथांमोननो माबा मोनसे मोननायनि थाखाय बा जेलाव हाबनानै थानाय सेंग्राफोर बा सोरबा पेन्डिं केस जानानै थानाय बै केसफोरखौ उइड्रल खालामनो थाखाय नोंथांमोनहा आसाम एसेम्ब्लियाव थाबैनो
बेखौ बुंनांगौ होननानै जोङो एक्स एनडिपिआ दिनैहाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बै जोंनि जायनिखि एमएलए फोर जानानै दं मन्थ्रिफोर जानानै दं बिथांमोनखौ जों दिनैहाय खावलायहरो।